गावनि सृष्टि खालामनाय फिसा गावनि बिसाखिफोरखौ गावनि मोदोमथि खालामनो थाखाय बे खामानिखौ फोरोंलांबाय आरो जेब्लायबो गोथौयै गोसोखांबाय थानो हानायफोरबादिनो जिसु ख्रिस्टनि मोदोमखौ जानानै आं मोदोमसि जानो हागोन बिनि थैखौ लोंनानै आङो थै मोनसे जानो हागोन अब्ला आं जानो जग्य दंना गैया आं गावखौबो चेक खालामना लानो गोनां जाहैबाय होनना बुंदों बियो मा होनदों सोरनिबा बेमारफोरखौबो फाहामगोन मुलिनिबो मुलि जागोन आरो बियो सोरनिबा थाखाय गाज्रिबो जानो हागौ बेमारबो जानो हागौ होननानै बुंदों माने रायफोद लानानै खौसे जानो थाखाय आं दिनै बेखौ नोंसोरनो फोरोंलांदों होनना बुंदों जेनथे गालाय गुजाय जाया जेब्लाबो खौसे थाबाय थानो हायो आङो दिनै प्रभु बसनि मोननैसो आं फरायनोसै ओमफ्राय जोङो प्रभु बसआव थांनोसै जहानाव नायनोसै जन 6 53निफ्रायनो बाहाय होनदों जिसे तेउमलाको कले মই তোমালোকক অতি স্বৰূপে কওঁ মানুহৰ পুত্ৰ মাংস নাখালে আৰু তেওঁ তেজ পান নকৰিলে তোমালোকৰ নিজৰ জীৱন নাই যিজনে মোৰ মাংস খায় আৰু মোৰ তেজ পান কৰে সেইজন অনন্ত জীৱন আছে আৰু শেষৰ দিনা মই তেওঁক তুলিম নামदों बेनिखायनो जोंखौ मा होनदों बै जेथियानाखि जिसुखौ एकदम सुथ्रफोरनि आखायाव गथायथारसिगोन बै गथायथारसिगोन बै समावहायनो बियो मा होनदों गावनि हिस्सफोरनो दिनै बेबादिनो गावनि रुथिखौ सिफायनानै बेनो आंनि मोदोम आरो जायहा आंनि मोदोमखौ जागोन बेहा मा होनदों अनन्त जीवन जोबनो गैयै जीवन आरो जाय मानसिया जाया बेहा गावनि जीवन गैया नामदों गावनो जोंनि थाखाय जोङो गावनिनो जीवन गैया माने इसोरनि जिउजों इसोरनि आत्माजोंसो जोङो थांनानै दङ आरो इसोरनि आत्माजोंसो जोङो गोथां नामदों आरो बेनिखायनो आरो जिजने मोर मांस खाय आरो मोर तेज पान करे हेइजन अनन्त जीवन जोबनो गैयै गोथां जीवन मोनगोन नामदों आरो बेखौ मा होनदों जोबनायाव आङो बेखौ बोखांगोन नामदों कियनो मोर मांसय स्वरूप आहार आरो मोर तेजै स्वरूप ए जी जने मोर मांस खाय आरो मोर तेज पान करे हेइजने मुख বিশ্বাস करे मयो ताक निभा करू नामदों जाय मानसिया आंनि मोदोमखौ जागोन जाय मानसिया आंनि पवित्र थैखौ लोंगोन बियो मा होनदों आंखौ फोथायो आरो आंबो बेखौ फोथायो आरो बेजों लोगोसे आङो जेब्लायबो थाफायो होनना बुंदों बेखौ नायसोना माखौ नायो नोङो करन्थियाव नायनि 1 करन्थियानि 11नि 23 কিয়নো যি শিক্ষা মই প্ৰভুৰ পৰা পাই তোমালোকক দিলোঁ সেয়ে এই প্ৰভু যীশুক যি ৰাতিৰ সূত্ৰ হাতত সদায় দিয়া হৈছিল সেই ৰাতিয়ে তেওঁ পিঠা লৈ ধন্যবাদ কৰি ভাঙি ক'লে তোমালোকৰ নিমিত্তে মোৰ যি শৰীৰ সেয়ে এই মোৰ শৰীৰ অৰ্তে তোমালোকে ইয়াকে কৰিবা সেইদৰে ভোজনৰ পাছত তেওঁ পান পাত্ৰক লৈ ক'লে এই পান পাত্ৰ মোৰ তেজৰ দ্বাৰাই হোৱা নতুন নিয়ম তোমালোকে যিমানবাৰ ইয়াক পান কৰা সিমানবাৰ মোক সুঁৱৰিবৰ অৰ্থে ইয়াকে কৰিবা কিয়নো তোমালোকে যিমানবাৰ এই পিঠা খাবা আৰু এই পাত্ৰ পান কৰা সিমানবাৰ প্ৰভু নোহোৱালৈকে তোমালোকে তেওঁ মৃত্যুৰ প্ৰচাৰ কৰিছা নামदों आरो बेनिखायनो जोंखौ दिनैहाय मा होनदों जेलानाखि शत्रुनि आखायाव गथायथारसिगोन बै गथायथारसिगोननि हरावनो दिनै मा खालामबाय गावनि बे रुथिखौ सिफायनानै बियो धन्यबाद खालामदों आशीर्बाद होदों प्रार्थना खालामदों बेनो आंनि मोदोम होननानै आरो गावनि पवित्र थै होननानै बे माबाखौ लोंहोदों आरो दिनै बेखौ मानो होखो आं नोंसोरनो मानो फोरोंखो आंनि मोदोमखौ दिनै रुथिखौनो आंनि मोदोम होननानै प्रार्थना खालामा आं दिनै नोंसोरनो मानो होखो जाहाथे नोंसोर आंखौ जेब्लायबो
गोथौयै गोसोखांबाय थानो हानायफोरबादिनो आं दिनै नोंसोरनो होबाय होनना बुंदों गोसोखांबाय थानो हानायफोरबादिनो जेरै जिसु ख्रिस्ट'जों मोदोमसे जानो हानाय जिसु ख्रिस्ट'नि थैजों थै मोनसे जानो हानाय बेबादिनो गावनि थै खालामनानै गावनि फिसाफोरखौ गावनि हिस्स'फोरखौ थै मोनसे खालामनो थाखाय दिनै बेबादि खालामबाय आरो गावनि मोदोमसे गावनि सृष्टि खालामनाय फिसा गावनि बिसाखिफोरखौ गावनि मोदोमथि खालामनो थाखाय बे खामानिखौ फोरोंलांबाय आरो जेब्लायबो गोथौयै गोसोखांबाय थानो हानायफोरबादिनो दिनै बेबादि नियमखौ दिनै बे खोन्थालांबाय आरो बेबादिनो आरो मा होनबावबाय 27 होनबाय एतेके যিকোনোৱে অযোগ্য ৰূপে প্ৰভুৰ সেই পিঠা খায় বা সেই পান পাত্ৰ কৰে তেওঁ প্ৰভুৰ শৰীৰ আৰু তেজৰ দোषী হ'ব आरो गावखौबो बेबादिनो परीक्षा नायनानै जानो खिथादों आङो जानो हागोन ना हाया जिहेतु जिसु ख्रिस्ट' आं मोदोमसे जागोन जिहेतु आङो जिसु ख्रिस्ट'नि मोदोमखौ जानानै आं मोदोमसे जानो हागोन बिनि थैखौ लोंनानै आङो थै मोनसे जानो हागोन अब्ला आं जानो जग्य दंना गैया आं गावखौबो चेक खालामना लानो गोनां जाहैबाय होनना बुंदों चेक खालामना लाबाय आरो दसि जागोन होनना बुंदों किन्तु মানুহে নিজে নিজৰ পৰীক্ষা কৰি পাছে সেই পিঠা ভোজন কৰক আৰু সেই পাত্ৰকো পান কৰক কিয়নো যিকোনোৱে সেই শৰীৰ বিবেচনা নকৰি ভোজন পান কৰে তেওঁ নিজে দণ্ড भोजन पान करे होनना बुंदों बेनिखायनो जोङो साननानै जानायाबो जोंनि थाखाय मोजां आङो जानो जग्य दंना गैया बेखौ आंहा साननानै जानायाबो मोजां मानो होनब्ला बियो मा होनदों सोरनिबा बेमारफोरखौबो फाहामगोन मुलिनिबो मुलि जागोन आरो बियो सोरनिबा थाखाय गाज्रिबो जानो हागौ बेमारबो जानो हागौ होननानै बुंदों मानो होनब्ला बाहाय मा होनदों कियनो যিকোনোৱে সেই শৰীৰ বিবেচনা নকৰি ভোজন পান কৰে তেওঁ নিজৰ দণ্ডত ভোজন পান কৰে এই কাৰণে তোমালোকৰ মাজত বহুত মানুহ দুৰ্বলী আৰু ৰোগী আৰু বহুত মানুহ নিন্দিত হ'ল होनना बुंदों बेनिखायनो जोंनि गेजेरावहाय सोरबा बेमारि सोरबा बेबादिनो बेमार आजारजों गोबां दुर्बल जानानै दङ होननांदों मानो जोङो सानना लाबा जानायाव बेबादि जादों होनना बुंदों बेनिखायनो जोङो साननानै जोङो दिनै जायोब्ला जोंहा जेबो गिनांगौ गैया बेनिखायनो बियो मुलिनिबो मुलि आरो बियो बेमार आजारबो फाहामगोन आरो बियो नोंखौ फोथारगोनबो आरो नोंखौ मोजां बोलोगोरा शक्तिखौबो होगोन होननानै बुंदों बेनिखायनो जों फोथायनायाव गोख्रोंबो जानो हागोन होननानै बुंदों आरो जोङो जेब्लायबो इसोरखौ गोसोखांबाय थानो हागोन आरो मानो होदों आं बेखौ नोंसोरनो मानो फोरोंदों नोंसिनि गेजेराव सोरबा नांलाय खमलाय बेबादिनो मा होनो गुलाय गुजाय जानानै थायो बेनिखायनो आङो होदों नोंसोरखौ खौसे खालामफिननो थाखाय माने रायफोद लानानै खौसे जानो थाखाय आं दिनै बेखौ नोंसोरनो फोरोंलांदों होनना बुंदों जेनथे गालाय गुजाय जाया जेब्लाबो खौसे थाबाय थानो हायो बेबादि आङो होयो आं फोरोंदों होनना बुंदों बेनिखायनो जोङो बे समावहाय इसोरनि बाइकखौ आं गोलाव बुंलिया बेनिखायनो आङो बे समाव होनो सोरनिबा जिबनाव माबा मोनसे रायफोदनो गोनां दङब्ला रायफोदना लानायाबो मोजां जागोन।